तो हेलो फ्रेंड्स वेलकम टू बीबी ब्लॉग और इसमें आप सब शॉर्टकट है गाइस तो सो गाइस दिनै माने न्यू ब्लॉग लाना फैबाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडियोखौ तो जोङो दायो माने आंनि शॉर्ट भिडियोआवहाय भाइरेल जागासिनो दं नालाय बेनिखायनो दिनै जोङो शॉर्ट भिडियो बानायनो थांनो नागिरदों तो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गाइस तो आरो चेनेलाव गोदानबा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय दायो जोङो थांनोसै आरो लोगोफोरजों एसे नेना दं आरोना तो गाइस नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामना प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो बांद्राय नांला 130 ल' नांगौ आरोना 130 बानो 1K जानोसै तो गाइस नोंथांमोना एसे आरो सापर्ट खालामदो तो लोगोफोरनो एसे शेयार खालामना होबानो जाबाय तो आरो जायफ्रा निउ साबस्क्राइबार कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आं बेक खालामना होफिनगोन तो आसा थायो नोंथांमोना खालामगोन तो माबानानै 1K खालामना होबानो जाबाय गाइस तो फैदों बिदिब्ला भिडियोखौ जागायनोसै मा होनो गाइस देखो गाइस ये मेरा साइकिल अभी हम लोग जाने वाला है हम पायलट है चलेगा इसको DX90 को तो गाइस अभी हम लोग जाने वाला है शॉर्ट वीडियो करने के लिए इधर नहीं ना गाइस मारी दूल्हा उधर ट्रैक्टर फैनाने एकदम ठुला ठुरा वो मेरा जान है इधर खड़ा है पूरा दूल्हा लग गया इसमें ना हाँ देखो तो गाइस अभी हम लोग जा रहे हैं तो वीडियो को एंड तक देखते रहना ठीक है हम लोग जा रहे हैं तो गाइस माने मैयान फैदों आं बार शेयार ना प्रेक्टिस जानाय खिने जानांबाय थादों ओमफ्राय थांबाय थादों नै जोंथिं माइबो गायबाय नै गाइस तो गाइस अभी हम लोग जा रहे हैं आराम से जा रहे हैं अभी शूट करने जा रहे हैं आप लोग देखना क्यों मत करो हाँ अभी आराम से जा रहे हैं तो गाइस अभी हम लोग फाइनली आ चुका है इधर देखो लेडीज हमारा नेपाल लेडीज गैंग यही है हाँ लानाङा आफां गेसाव नायनि नायनि हाथायखौ नालि ओइ गायथां गायथां बोटा ही से निकी बहुत हाला बोटा ही से गाइस बोटा ही से बहुत बोटा है so guys tadi ladies ni part 2 mana lagi खालामगासिनो दं कैमरामैन ये डायरेक्टर ये और एक्ट्रेस ये देखो ओह वालो ये मेरा बेबी है गाइस गवर्नमेंट कॉलेज से हो रहा है नहीं तो गाइस ना मोना भिडियोखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय मा मिखोन
स्किप देखायगोन नोंथांमोनो थ' नायलांबाय थाबानो जाबाय गाइस भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय स' गाइस बेलाय दिनै स्टार्ट खालामसै भिडिअखौ गाइस 3 2 go गाइस वन शॉट हो गया और स्किप दिखा दूंगा आप लोगों को Order dinner guys, गोजांनायखाय So guys, video biasanya video ko masana like share comment lang aro gaban mo na yan ini sosial banan berna. So guys, video biasanya video ko masana like share comment lang bye. So bye bye guys.